ভাৰত সংকল্প যাত্ৰাত আমি বিভিন্ন চৰকাৰী আঁচনিৰ বিষয়ে বুজ ল'ব পাৰোঁ আৰু কেইবাখনো চৰকাৰী আঁচনিৰ বাবে আমি নিজক পঞ্জীয়নভুক্ত কৰিব পাৰোঁ। বিশেষকৈ উজ্জ্বলা গেছ, আমাৰ বিভিন্ন বীমা আঁচনি, আয়ুষ্মান ভাৰত, আয়ুষ্মান অসমৰ কাৰ্ড, এই গোটেইবিলাক আমি এই বিকশিত ভাৰত সংকল্প যাত্ৰাৰ পৰা সংগ্ৰহ কৰিব পাৰোঁ। মই আশা কৰোঁ যে আমাৰ ৰাইজে এই বিকশিত ভাৰত সংকল্প যাত্ৰাৰ সম্পূৰ্ণ সুবিধাখিনি গ্ৰহণ কৰিব। আজি নালাগে, আজি আমি UPPLৰ আমাৰ BTR চৰকাৰৰ আজি এনিভাৰ্চাৰী, তাতে কম পলিটিকেল কথা। सेरफांगुरि बाजाज शोरूमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।